22,000 कुंटेल किनिबि हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर आं दा राबार शीट फाननो थांगासिनो दं आरोना सपनगावआव आङो राबार शीट फानहैगोन स्क्रिप्टबो लाखादों स्क्रिप्टनि दामा दायो 100 रुपिस आरोना पार किल' बिनिफ्राय सोरबा बिदिनो 95 बो होयो खमायलाय बारायलाय जाबाय थायो आरोना माने बेफारजों बेफारि सोरबा बेफारिया बारा होयो सोरबा बेफारिया खम होयो ओमफ्राय आं दा लांगासिनो दं बेखौनो सपनगावआव लांगोन शीटबो लादों बारा जाया आरोना कुंटेल मोनसेसो जागोनदां मोननैजों शीटजों माबाजों स्क्रिप्टजों शीटनि दामा बिदिनो 215 थाखा पार किल' माने 21,000 21,500 कुंटेल आरो शीटआ बै स्मक हाउसाव होनाया थ' गाइस नै सेंग्राफ्रा बा कलेजाव थांदों आं दा लांबाय थानोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो बहाय हेलमेट माउट माने हेलमेटाव लागायसिगोन आरोना केमेराखौ गप्र' बायदि नुयो होमबाना गस्ला गोदानबो गानबाखै लेथ्राथ्रासो नै रबार नांजोबनाय हेलौ बारा गोसा थांनो हानाय नङा किनिबि 22,000 कुंटेल किनिबि क्या बोला तूने हाँ रबर रे रबर हाँ की भाविছে रबर रे रबर इटो स्क्रैप हो स्क्रैप स्क्रैप हो इटो स्क्रैप रबर 22,000 টাকা কুইন্টাল हाँ की भाविছে এটা 22,000 টাকা কুইন্টাল इटो 10,000 कुंटेल इटो 22,000 इटो शीट হয় इटो सोना इटो मालটো कुसु किमान कुसु 25 इमान कम কি করে বজার না খাই এতিয়া उदालगुरि লৈ যাম এটো सपनगाव সব ভিডিও বানাইছ নেকি ভিডিও একদম কচু 25 টাকা কেজি ইমান কম দি আছে হ্যাঁ আপনিতো ইয়াতে এক কুইন্টেলতে 2,000 মান উঠাব এক করে 2,000 টাকা হবে লাভটো মোক 200 টাকা 300 টাকা লাভ দিয়ক মই দিম 100 টাকা কিলো বিক্রি কৰিব আপুনি গুৱাহাটীত লৈ যাবি কোম্পানী দিলেতো পাব না চিপছ বনাব কিবা বনাব এইটো আমার দাঁড়িয়ে ঘোড়া জলকিয়া কিনেছে 70 টাকা আর কচু কিনেছে 25 টাকা এই জলকিয়াটো 150 কিলো दिनै मंगलबार बाराय नालाय दिनै हाथाय दङ माजबाद टाउनाव बिनिखायनो बेफारफ्रा जोंनि टार्निंआव मैगं बायस'नो थास' मैगं फानलु एम्फौ एनला जि मैगं मोनो बेखौनो बिसोर बायस'यो आरोना बिनिखायनो आङो बस्ता मोनथाम मोनब्रै लादों नालाय मा बुस्थु लाबोदों साननानै सोंबाय बिसोरो आं दा नै लालफानि मोनफैबाय लोगोफोर थांगासिनो दङ हाजो सेर माने मैदेरबो ओंखारो हारसिंसो थांगासिनो नालाय आं एसे गिनांगौबो लासैसो थांगासिनो आङो अरां रौता जानानैबो गिदिंनानै थांजायो खिन्थु गोजान जायो आरोना लामाया नैबेजों जोंना हाजोजों बारस'योबा सर्टकाट जायो आधा घन्टासोआवनो मोनहैयो आरोना भैरबकुन्द'खौ आं दा थांगासिनो नैबेहाय माने अरुणाचलनि चेक पस्ट दङ बेहाय पुलिसफोर थायो बेहाय चेकिं खालामो आरोना माने लकेल मानसिफोरखौ सिनायखायो बिसोरो अरुणाचल थांनोबा इनारलेण्ड पास देखायनांगौ जायो बेहाय रबर हाँ राबार लादों होननायखाय बारा सोङासै आरोना आंखौ डाइरेक्टलि थिनहरबाय चेकबो खालामासै सोरबा बिदिनो नारजि गोरानफोरबो लाङो नालाय बिनिखायनो एसे डाउट जायो आरोना नै आं दा थांगासिनो दं भैरबकुन्द फारसे लामायालाय फाक्कायानोमोन गुगाजोब्बाय आरोना आगोलाव मोजांमोन लामाया दायो बिराद थांलाय फैलाय गारि बेजोंनो सर्टकाट मारियो नालाय उदालगुरि थांनायफोराबो अरुणाचलनिफ्राय फैनाय टावां थांनायफोरा दा ओंखायनो बांद्राय गारि खारनायनि थाखाय लामायाबो बायख्ला बुख्ला जाजोब्बाय गोदानबो बानायथ'वाखै लामाखौ बानायगोनदां उनफोराव नैबेनि दालाङाबो जाबाय भैरबकुन्द'आवबो गोदान दालां बानायदोंमोन नालाय बिराद भिउखौ मोजां नुयो आरोना आं दा बे दालांजोंनो थांगासिनो दं भैरबकुन्द तिनिआलि मोनबाय बेहाय हाथाय जायो मा बारायाव हाथाय जायोथाय आंबो बारा मोजां मिथिया सपनगाव मोनसिगोनानो बारा गोजान गैला सपनगावआ वाटारफल्स दंमोन दैजिरि बे दैजिरिया सपनगावनि बारा गोजान जाया एसे 200-300 मिटारसो गोजान जागोन नामा राबार दखानखौ मोनफैबाय नै आं दा राबार लाग्राखौ नैथिंबो लाबोदों गारिजों
सपनगाव सपनगाव सगाव मोनफैबाय आं दा नोंथांमोननो खिन्थागासिनो दं आं राबारनि प्राइसआ बेसे आप डाउन जाबाय थायो आरोना बाइकआवसो खाना लाबोदों नालाय आङो बारा गैखाया आंना एसेल'सो मालानो स्क्रेपबो दं कन्टेल मोनसे जागोन ना जायाथाय सुबासो मिथिसिगोन दा 38ल' जादों नै स्क्रेपआ लिरगासिनो आदाया খবৰ ভাল না দাদা এনে আপোনাৰ স্ক্ৰেপৰ দাম কিমান চলি আছে বৰ্তমান বৰ্তমান 100 কৈ দি আছো 100 কৈ না আৰু সিটটো 215 আপ ডাউন হৈ থাকে মানে আপ ডাউন হৈ থাকে এনেটো 274 না কিমান আছে নেটৰ চাৰ্জটো কিন্তু আপোনালোকেতো মানে বাৰ্গেনিং কিবা এটা ব্যালেন্স ৰাখি পিনি কৰিবলগীয়া হৈ যায় হয় হয় মানে তো আজিকালি মানে কি হৈ আছে বাঢ়িলে 1 টকা 50 পইচাকে বাঢ়ে কমিলেও তেনেকে কমে যোৱা বছৰ লাষ্ট ইয়াৰ কিন্তু এই বছৰ কি হৈ আছে কমাটো বেছিকৈ কমি আছে 15 টকালৈকে পাৰ ডে কমি আছে পাৰ ডে না এতিয়াতো মই শুনা মতে 232 না কিমান লগে হাইছ গৈছে বুলি এইটো বছৰত না 232 না আৰু পিছত বাৰা চান্স আছে না নাই এটোটো আপুনি আমি ক'ব নোৱাৰে না ক'বই নোৱাৰে এইটো মাৰ্কেটটো ধৰিবই নোৱাৰে মানে কি হয় কি নহয় नैथिं नायनो हागोन नोंथांमोना सिट लागासिनो दं सिटबो स्क्रिप्टबो र' मै उलायलं 62ल' जादों नै आया मा खारबाय थायोलै मादा देनि 62 आदि मोनाबो लाबोदों नै सुवाखैलै न'खरसेनि ना बेलेग बेयो हा न'थामनि स्क्रिप्टसो बांसिन बानायदों माथो बिराद मुसियो दाबायदियाव आं दा फानखांबाय राबारखौ नैबे आदानियाव होबाय ओमफ्राय गुरलाब सुरलाब लाबाय थायो बाजाराव थांसै ओमफ्राय एसे भुटानाव थाव सोलांनो नागिरदों आरोना थावआ भुटानाव एसे खम नालाय 68 69 बेफोरबायदि जायो मालाबा 66 जायो पार लिटार पेट्रला जोंनि आसामावथ' इन्डियायाव जोंना 99 98खौनो होनदो 100खौनो होनदो लिटाराव 100खौनो होनदो কিমান বছৰ দাদা আপুনি এইটো বিজনেছ কৰাটো 5 বছৰ মানে 5 বছৰমান হৈছে না আগৰ পৰাই আনি থাকোঁ মই দাদাৰ আগৰো ভিডিঅ' বনাইছে মই আছে আপোনাৰ ভিডিঅ'টো नैथिं नायनो हागोन नै क्वालिटि बानायोब्ला दाम मोनो माने जोंनियाव दायो क्वालिटि हिसाब दाम बारा होनाय जाया नालाय माखासे मानसिफ्रा क्वालिटि बानाया बेनिखायनो नैफोर माने एसे अक्सन माल नैबियो एसे गाज्रि नालाय अबेबा मुसिनाय सोरनाबा स्मकआव होनाया मोजां जायाखै उखुन्दै दुमनाया नैबे स्क्रेपखौ बिदि माने लाद्रा फुद्रा जानायखौ बस्थायाव सोनानै नैथिं दोनजोब्बाय साइडआव आं दा थांनोसै भुटानाव थाव सोहैनोसै सोरबाफोर राबार जोंनि उदालगुरि एरियानि राबार माने गायदोंब्ला सिटफोर बानायदोंबा स्क्रेपफोर बानायदोंब्ला नोंथांमोना बेहाय सपनगाव फानफैनो हागोन आरोना नैबे आदानियाव एसे प्राइसखौ मोजां होयो आदाया ओमफ्राय जुदि नोंथांमोना बिदिनो ससाइटियाव फाननोबा एसे नेनानै फाननांगौ जायो ससाइटियाव एसे दामसिन मोनो आरो ओइ थांसै आदा बाय आं दा राबारखौ फानखांबाय फैसाबो लाबाय बेनिफ्राय भुटान फारसे थांफिनगासिनो दं आं जे लामाजों फैदोंमोन बिथिं थांफिनगासिनो भुटानाव एसे थाव सोनानै लांनोसै र' भुटानाव एसे खम नालाय थावा पार लिटार पेट्रलनि दामा 64 बिदिनो 65 67 मालाबा 69बो जायो नैबेहाय इन्डिया गेट दङ बेहाय जोंना एन्ट्रि खालामनांगौ जायो ड्राइभिं लाइसेन्स हेलमेट बेनिफ्राय आरसि चेक खालामो आरोना बेहाय आं दा एन्ट्रि खालामग्रोनानै लानोसै राबार सिटखौ फाननानै फैखांबाय ओमफ्राय पार किल' आङो 215 रुपिस मोनबाय आरोना सोरबा कमेन्टआव गोबां मानसिफ्रा सोंहरगासिनो नालाय आंखौ दा आङो माखासे खामानि बेस्थ'नि थाखाय रेगुलार हानो मोनाखै आरोना राबार सिटखौ रेगुलार टेपिं खालामनो मोनाखै दा मार्केटाव जोंना अनलाइन रेट मथेबाथ' क्वालिटि नायनानै दाम होयो नालाय 300नि खाथियाव थांबाय आरोना अनलाइन रेटफोरा दा खिन्थु बेफारिफ्रा सोरबा बायदिया 210 रुपिस सोरबा बायदिया 212 सोरबा बायदिया 215 बिदि होदों जोंनि एरियायाव आरोना उदालगुरि नैबे सपनगाव बेनिफ्राय गराइमारियावबो लायो जोंहा जोंनि उदालगुरियाव 32 सिम थांबायमोन आरोना पार किल' सिटआ दै सिटनि दामखौल'सो बुंदों आं माने स्मक हाउसाव खांनानै सिटखौ फाननाय जायो नालाय 232 रुपिस पार किल' थांबायमोन आरो होमबा नोंथांमोना सानना नायदो 23,200 बिदि आरोना कुइन्टेलाव माने 100 केजियाव आरो ओमफ्राय जोंहा बै खुरैयाव थायो जे
जिनाखि लाथा खानानै स्क्रेप जायो बेखौ 100 रुपिस होनना बुंहरदोंमोन दहाय फनाव पार किल'। सिगां समाव फाननायावथ' 73 74 बिदिल'सो मोन्दोंमोन आङो, ओमफ्राय दा पार किल' आरोना 70 थाखा थाइथाम थाइब्रै बिदिल'सो मोन्दोंमोन। दिनै फाननाया बिदिनो पार किल' 101 माने 100 थाइसे मोनबाय आरो। स्क्रेपआ देग्लायसो इसांखिनि थांदों आरोना 100 रुपिस माने 101 होदों आरो 101 बिदिनो 10,100 10,200 बिदि थाङो आरो स्क्रेपआ। दा माने स्टकआव बारा एभेलेबेल गैया नालाय राबार सिट आरो स्क्रेपआ। नै साननैसो उनावबाथाय एसे दामा खमायसिगोन। दाखालि बावै एसे दामा बांसिनमोन, दाखालि 132 नङा 232 सिम थांबायमोन आरोना सिटआ। ओमफ्राय अनलाइनावलाय बिदिनो गोबां थांबाय, खिन्थु जोंनियाव बारा दाम होनो नागिराना बेफारिफ्रासो लायो नालाय। दा आङो नै एसे बेरायनानै फैबाय, थांसै दायो न'आव हारसिंसो फैदोंमोन आं। नैबे जाहैबाय बैथिंजाय हाजो नुहुरदोंना नोंथांमोना, नैबे जाहैबाय भुटान। बेनिफ्राय नैबे चेक पस्ट दं आरोना जोंना अरुणाचल, बेनिफ्राय ओरैजाय अरुणाचल नांबाय। अरुणाचल माने बेहाय माने चेक पस्ट दं मोनसे अरुणाचलालाय बेफोरनो अरुणाचल गोजा। नैफोर हाजोफ्रानो जोबोद सान्दुं गोसा। आं दा थांनोसै हाजो मथा मथि बिनिफ्राय आधा घन्टा लायो आरोना भैरबकुन्द'निफ्राय जोंनि न'सिम। लामाया मोजां नालाय, नै हाजो लामाबाबो मोजां, लामाया प्लेन बरियानो। थ' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। आं माने बारा भिडिअ बानायबाय थानो मोनाखै आरोना, सम मोनाखै। नेक्स्ट भिडिअ नेनानै थादो, बाय बाय।